लोगोफोर एकदम नै लोमजाना मेगनफोराबो गुजुनानो बुजोब्बाय मोखाङाबो बुबाय थेवब्लाबो मागो दिन नङा होमब्ला लोगोफोर जानाय लोंनायथ' एसेबाबो बनायनांगोन ना हायाब्लाबो एसे माने बानायना होनोसै होननानै माबा खालामगासिनो दङ आरो रेडि खालामगासिनो दङ आरो दा नैबेयाव मोनसे बानायबाय थानो नागिरदो नायलांदो अन्नानै आंनि रिंखां बर' इउटुब चेनेलखौ आरो जुदि नायनानै मोजां मोनो लोगोफोर लाइक शेयार कमेन्ट खालामनोबो दाबाव नै आङो दायो मिस्टि बानायनो नागिरदों गाइखेरबो मोना नालाय गाइखेर जा एसे मोनो 3.5 लिटार बेवहाय दङ आं मिस्टि बानायनो नागिरदों आरो लोगोफोर नै आं मा बानायगोन बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामगोन जा एसे हायो एकदम गोसो गैया खाननोबो देलायनोबो बेबायदियैनो बेमारि देहाखौ लानानै मावबाय थादो फिसाला आरो हासबेन्डखौ जाहोनांगोन ना बानायलांबाय थानि नायलांबाय था गुदुसिगोनानो नै लिबु थाइनै नै सेबनानै रेडि बानायना लाबाय फिसा फिसा आरो थाइसेयानो जायो दा थाइनै लादों आङो गाइखेरा जा आराम गुदुबाय दायो आङो नै लिबुनि दैखौ होनानैसै आरो खनसेयावनो होना होखाबाय आङो ओमफ्राय एरनानैसै नै सानाया जा मोजां लदा जाखाबायनो नुदोंना लोगोफोर जा मोजांनो ओंखारदो साना दा बेखौ आङो आरामसे गांसे जियाव सरनानै लानोसै पनिरखौ दिहुननोसै आरो दैनिफ्राय नै आरामसे बेयाव थफ्ला बोनना दसे दोनथ'नोसै दै गनो थाखाय आङो सरनानै दा नै दैया आरामसे गसरबाय नालाय नाना लानोसै आङो खोन्थानि र' देखो लोगोफोर नै सिनिफ्राय थल्ल' गबाय नायदो आरामसे नाना लानोसै आरो बिदि सिख्रुबनानै आङो बिदि खालामना मोजांनो नानांगौ बिराद गुजुदोहाय लोगोफोर नै बेबायदि बिराद लेफे खालामना लानांगौ आरो बिराद लेफे जाबाय नै दा बेखौ लादु सानोसै आङो दानियाबा बेखौ लादु सानायनि सिगाङावनो आङो सिनि दैखौ बानायना लाग्रोनोसै दा सिनिखौ बेसेबां होयो नायदो जिमानखिनि सिनि होगोन इमानखिनिनो दै होगोन आरो खुरैया आं बेजों खुरैनै होगोन आरो सिनिखौ ओमफ्राय दैखौबो खुरैनै होगोन आंना बारा गोदै जाया न'आव बानायनायखाय मिथाइखौ एसे गोदैखौ खम होयो सोरनियाबा गोदै बारा जायोब्ला खुरैथाम होनानै आरामसे जानो हागोन आरो दा बेवहाय आङो दैखौबो खुरैनै होगोन आरो बेजोंनो खुरैनै जखानि होगोन दैखौबो खुरैनै होनोसै दैया खम जायोब्ला आङो आराय खुरैबो होगोन दा आं बे खुरैनैखौनो होनानै आरामसे गुदु होनोसै सिनि दैखौ ओमफ्राय लादुखौ साबाय थानोसै लादु बानायजोबना लाबाय आं नै दा हैनोसै सिनि दैयाबो नै आं गेसखौ फिसा खालामना दोन्दोंमोन नालाय आरामसे नै गुदुबाय होसिगोन दा बेयाव आं बिराद आराम गुदुबाय होनोसै दानाबा दसे होलांबाय थानोसै आं बिदिनो फारि
नायदो नै होनाय लोगो लोगो एसे फुलिखांबायानो दा दसे थाबाथाय जि गिदिर गिदिर जाखासिगोन आरो लोगोफोर आरामनो सिनिखौ आं एकदम खम होदो मानोना सिनि गोदै जानो मोजां मोना सोरबाफोर जुदि गोदै जानोब्ला खुरैथाम होजागोन आंनिया खुरैनैल' होदों सिनिखौ जेसेबांखिनि होयो दैखौबो बेसेबां होबानो मिस्टिया बिराद मोजां जायो आं बेखिनि पनिराव 3 केजिनि गाइखेरनि पनिराव आङो सामुससे मैदा होदो आरो आं मैदा होनायखौ खोन्थानाय जायासै बे समाव बिराद गुजुदोंमोन बिदिनो माने भिडिअ'आव खोन्थानाय जायासै आङो दा 20 मिनिटसो गुदु होनायनि उनावनो खांना दोनसिगोन नायनि देखो लोगोफोर नायदो लोगोफोरनि जा आरामनो एसे जायगाया थेका जादों गाइखेरा एकदम फुदुंलाय दोनलाय घि ओंखारनानै जानायथाव बायदि ओंखारलायदों ओमफ्राय आरो एक्सट्रा गाइखेरबो लाखियासै आङो बे एसे गोजा जानायखौ गाइखेर होयोब्ला एसे गाइखेर लुनानै होयोब्ला गुफुर मोजां जायो आरो आं बिदि खालामदिया न'आव जागोन नालाय बिदिनो जागोन आरो नायदो मोनसिगोनानो जासिगोन दानाबा बेफोरखौ नै बे जाबाय ब्लेक राइस गोसोम माइब्रा बेनिफ्राय बिथिं गालै नै बेयाव माथा दङ बेनिफ्राय गुफुर माइब्राखौथ' आङो दिंखियाव देनानै लाखाबाय बेखौ भिडिअ खालामासै थ' बेखिनिखौ दायो आं आरामसे ग्राइन्डाराव होना लानोसै ओमफ्राय मा बानायो नायलांबाय थादो मिस्टिया रेडि जाबाय दायो नै नारेंखल लारु बानायलायनोसै लोगोफोर आरामसे मालपुवा बनायलायनोसै लोगोफोर एकदम बिराद गुजुराव अभार जाबाय मालपुवा जा मोजां फुलिखादो नै जि मोजां फुलिखायो जि मोजां नुयो जोबसिगोनबो लोगोफोरनि आरो एसे दंबावो बेलेगनि मालपुवा जा मोजां जाखादो दें नायदो लोगोफोर आङो बेराम जादोंब्लाबो बिराद खस्थ'नि गेजेरजों फिसाखौ जाहोनो थाखाय आंनि हासबेन्डखौ जाहोनो थाखाय नै बिथिं 1 नम्बरावनो मिथाइ गाइखेरा एकदम बिराद गोबाव माने सानथाम सानब्रै फुदुंबाय थाबाय दा नायलाय घि उथिजोब्बाय लोगोफोर जि मोजां जाखादो मिथाइया बिथिं नायदो जायगाया एसे थेका जादों ना नारसो जानानै थाबाय ओमफ्राय बिथिं नै एंथाब फिथा गोरान नारेंखलनिबो ओमफ्राय सिबिंनिबो बानायबाय बिनिफ्राय नै बिथिं नारेंखल लारु बानायबाय लोगोफोर नै बिनिफ्राय बिथिं नै बिराद मोजां मोनो आङो मालपुवा माथानि लारुखौ गाबोन गुदुं बानायना जासिगोनखाय एकदम दिनै बेखिनिखौ बानायबाय आरो आं बिराद खस्थ'नि गेजेरजोंब्लाबो ओमफ्राय फिथा सुङाखौ आंनि हासबेन्डजों फिसालादों सावहैबाय अरनमोननि न'आव जिगाब गैया नालाय जिगाब बिसानाव दङ थ' बिसानाव सावहैबाय नायदो बारा माने बुरजा सावासै नै 8टा ना 9टा बिदिल' सावदो आरो माने आलानि जायोना जानाय जाया बेनि थाखाय लोगोफोर आंनि मा फिथा बानायदोंमोन बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामबाय मानसिखौथ' नायजाया मेगनफोराबो गुजुनानो फुदो लोमजानायजों गुजुनायजों बिराद बोरैबा जाखादो लोगोफोर थ' दोननोसै भिडिअखौ बाय